खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैदेरनि गाग्लोबनायजों फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा मुङा सन्थला बसुमतारी उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा थानानि बेंखनाव थानाय 1 नं बनगुरुम गामिनि थागिबि सन्थला बसुमतारीया ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सन्थला बसुमतारीना 4 फिसाफोर दङ 2 हिनजावसा आरो 2 हौवासा नाथाय बिथांनि बिसिया बिथांजों थाफाया गुबुन जायगायाव थायो बेनिखायनो गावनि नखरखौ हारसिङैनो बेङोमोन सन्थला बसुमतारीया जायनाखि बिथांनि नखरा दुखुथिया नखर बेनिखायनो खामला मावहैदोंमोन बिथाङा नाथाय खामानि मावनानै न' फारसे फैबाय थानायावनो लामानि बागानाव हाबनानै लेबु खानायावनो मैदेरा गाग्लोबदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों मैदेरजों गाग्लोबजानाय जायगानि मुङा पानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय बरमुखुलि गामि जायनाखि बिथां सन्थला बसुमतारी थैनायनि उनाव बिथांनि नखराव दैदेननो थाखाय रावबो गैला बेनिखायनो सोरखारखौ अनसुंथाइ होनो थाखाय खावलायहरदों ओनसोलनि सुबुंफोरा मिटिं खोनासंब्लानो रां मोनो इउपिपिएल दोलोआव अख्रायै हाबहोनानै इउपिपिएलनि फालिजों बरायनायजों लोगोसे नोगोद 1000 राङै होनायनि अजद होदों बिपिएफनि मददगिरिफ्रा जाथायखौ लानानै राबां प्राइमारि कमिटि बिपिएफनि खौरांगिरि मेल फोरमायथिनाय बायदिब्ला राबां प्राइमारि कमिटि बिपिएफनि सिङाव थानाय रान्दनिपारा गामियाव इउपिपिएल दोलोआ बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदोंमोन जेराव इउपिपिएलनि बिजाथि मन्टु बर'जों लोगोसे बिनागयारि बिथाङाबो नुजाथि फैदोंमोन बे समावनो बिपिएफनि 2 आइजोफोरखौ लेंहरनानै अख्रायै इउपिपिएलआव हाबहोदों आरो आइजोफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला खामानिनि थाखाय गामिनि दखानाव थाव लायनो बिथांमोनहा थांदोंमोन बेयावनो इउपिपिएलनि मिटिं जादों आरो मिटिं खोनासंब्लानो रां मोनो होननानै गामिनिनो इउपिपिएलनि मावथिफोरा फोरमायथिदोंमोन जायनाखि मेल मिटिं खोनासंनायनि बयहाबो मोन्थाय दं बेनिखायनो मिटिंखौ खोनासंनो थांदोंमोन होननानै फोरमायथियो बेयावनो अख्रायै इउपिपिएलआव हाबहोनानै 1000 राङै होदों आरो इउपिपिएलआव हाबबाय होननानै नंखायै फोसावदों होननानै बुंथियो बिथांमोनहा नाथाय जायनाखि बिपिएफनि शंकर बसुमतारीया कक्लाबारि ब्लक कमिटि जोनोम जानायनिफ्रायनो गुबुन गुबुन बिबान लानानै खामानि मावबोदों बेनिखायनो कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गासैबो प्राइमारि कमिटि बिपिएफआ शंकर बसुमतारीखौनो मदद खालामगोन आरो रायजो राजानि मददजों शंकर बसुमतारीयानो देरहासारनो हागोन होननानै दाबि खालामो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदों दि सिगांनि खोथा आरो दानि खोथाया गुबुन मानोना बिथार गोरोबथा जानायनि उनाव प्रमद बर' बिथाङा जि रादाय होदोंमोन बेफोर रादायखौ मावफुंनो हायाखै साख्रि होनायनि रादाय होदोंमोन नाथाय साख्रि होनो हायाखै आरो जेबो खामानि मावनो हायाखै बेफोरखौ रायजो राजाया दा बुजिबाय बेनिखायनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों जायनि थाखाय इउपिपिएलखौ मदद होग्रा आरो भट होग्राफोरनि साननाय हनायफ्रा सोलायबाय बेनिखायनो बिपिएफनो भट होगोन होननानै दाबि खालामो बिथांमोनहा बेराफारसेथिं इउपिपिएलनि सायाव अजद होनायखौ लानानै बिनागयारिया खेंफोरथि होदों बिथाङा बुंथिदों दि बिपिएफनि मावथि प्रनिता बसुमतारीयानो इउपिपिएलआव हाबनो थाखाय खनले खावलायहरदोंमोन बे लेखायैनो नुजाथिहैनानै बिथांमोनखौ इउपिपिएलआव सोनाय जादों आरो रावखौबो अख्रायै सोनाय जायाखै होननानै बुंथिदों बिथाङा एचएस फार्स्ट इयारनि दोनथ'जानाय आनजादा खुंफिन जासिगोन आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय नटिस फोसावदों नटिसनि गेजेरजों दोनथ'जानाय आनजादफोरखौ खुंफिननायनि अक्ट'खौ फोसावनानै होदों मख'नो गोनांदि एचएस फार्स्ट इयारनि 18 मे 20 मे आरो 21 मेयाव जानो गोनां आनजादा दोनथ'जादोंमोन दा 18 मेयाव जानो गोनां आनजादा 6 जुन 2022 समबाराव खुंजासिगोन 20 मेयाव जानो गोनां आनजादा 7 जुन मंगलबार खालि खुंजासिगोन आरो 21 मेयाव जानो गोनां आनजादा 8 जुन बुधबार खालि खुंजासिगोन टंलायाव उदालगुरि जिल्ला कृषक मुक्ति संग्राम समितिनि बानजायनायाव हानि पाट्टा होनांगौनि दाबिखौ लानानै 2 घन्टा गोख्रों जखनथाय खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों उदालगुरि जिल्ला आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननि दैदेननायाव खुद्रिसारनाय जखनथाय हाबाफारियाव आसाम आरो बिटिसि सोरखारनि बेरेखायै गोख्रोङै खुद्रिसारनायखौ दिन्थिदों आरो सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनहा बुंथिदों दि बै समाव प्रमद बर' बिथाङा हानि पाट्टानि थाखाय दाबि खालामदोंमोन जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गाहायमोन अब्ला प्रमद बर' बिथाङा मिटिंफोराव हानि पाट्टा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदोंमोन नाथाय दिनै बिथां प्रमद बर'आ गावनो बिटिसिनि चिफ अब्ला दिनै मानो हानि पाट्टा होनो हायाखै होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावो दि जेब्ला हानि पाट्टा होनायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा मिटिंफोराव दाबि खालामदोंमोन अब्ला रायजोफ्राबो बेखौ खोनासंदोंमोन बेनिखायनो जेब्ला प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि चिफ जादों अब्ला रायजो राजाफ्रा हानि जेंनाया सुस्रांजासिगोन होननानै सानदोंमोन आरो हानि पाट्टाखौ मोननो हासिगोन होननानै सानदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा मानो हानि पाट्टाखौ होनो हायाखै होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा प्रमद बर'नि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो मिटिंफोराव बुंथिदोंमोन
बर' आरो ट्राइबेल सुबुंफोरा जेराव मेरावनो थानो हायो होननानै। नाथाय दिनै मानो गुवाहाटियाव बर' आरो ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारगासिनो दं होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बर'थंला हाइ स्कुलावबो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव टंला ओनसोलनि मानसिफोरनो हानि पाट्टा होगोन होननानै रादाय होदोंमोन। नाथाय दिनैनि समाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हानि पाट्टा होनाय खोथाखौनो बावनानै थांबाय। बेजोंनो फोरमान जायो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेसेबां सैथो खोथा बुङो होननानै बुंथियो। लोगोसे सासे गिबि मन्थ्रि जानानै एसेबां नंखाय खोथा बुंनो हायो होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। आरो बिसायख'थिनि मुलाम्फानि थाखायसो बेफोर खोथाखौ बुंदोंमोन होननानैबो साननो गोनां जायो होननानै बुंथियो। बेनिखायनो हानि पाट्टाखौ होआबा गोख्रों सोमावसारगोन होननानै बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारखौ बुंथियो बिथांमोनहा। फिन जिनाहारि जाथाय सनितपुर जिल्लानि बरसलानि सिराजुलि मुंख्लं फोथाराव बिदाय रंजालि बैसागु फोरबो नायनो थांनायावनो उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। जाथायनि सायाव जिनाहारि खालामजानाय उन्दै हिन्जावसा आरो नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै हिन्जावसा गथ'आ गावनि बिब'जों लोगोसे बरसलानि सिराजुलि मुंख्लं फोथाराव बिदाय रंजालि बैसागु फोरबो नायनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो बायजोआव थांनाय समावनो खुगा मुथेनानै दुथांफोरा बरसलानिनो रतनजुलिनि रावबो गैयै न'आव लानानै थांदों आरो जिनाहारि खालामहैदों। जिनाहारि खालामनायनि उनाव दुथांफोरा हरनि समाव ढेकियाजुलि टाउनाव बाइकआव लानानै बेरायथिंबाय थादोंमोन। बेनि उनाव फुंनि 5 रिंगायावसो बिन्दोगुरि सेन्टाराव गारनानै गालांदों होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै उन्दै हिन्जावसा गथ'नि बिफाया ढेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय सिंग्रि आउटपस्टआव एफआइआर होदोंमोन। बे एफआइआरनि सायाव बिथा खालामनानैनो बरसलानि रतनजुलिनि जिनाहारि खालामग्रा दुथां बिश्वजित अरांजों लोगोसे सासेखौ पुलिसा हमदों। प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंनायनि हेडमास्टार। बिटिसिनि रांखौ प्रमद बर'आ गाव हारसिंनो जागासिनो आरो खख्लाबारि बियाबाव इउपिपिएलनि मुं लाबानो रायजो राजाफ्रा गाज्रि मोनो। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'नि सायाव बेफोरबायदि अजद होनायनि सायाव प्रमद बर' बिथांनि फिननाय। प्रमद बर' बिथाङा फिननाय होदोंदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि बुंनाय रावफोरखौ नायोब्लानो हमनो हागोन हाग्रामा महिलारिया सानाव गुबुन आरो हराव गुबुन। बेराफारसेथिं प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया। गोलाव सम फरायसा आफादाव थाबोदों, सोमावसारबोदों आरो दा गोदानैसो राजखान्थियाव हाबफैदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। नाथाय हाग्रामा महिलारियासो बिटिसिखौ मडेल बिटिसि चिराङाव नलेज सिटि बानायनायनि रादाय होदोंमोन, नाथाय बानायनो हायाखै होननानै बुंथियो। आरो हाग्रामा महिलारिया गावनि जेननायखौ लानानै गुबुनखौ दाय होबा जानाय नङा होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिसिनि रांखौ प्रमद बर'आ हारसिं जादों होननानै हाग्रामा महिलारिया अजद होनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथियोदि बिटिसिनि रांखौ बेले बेजे खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि बायदि बिटिसिखौ 15 बोसोर सालायनो नांगोन आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिफ्राय 1,000 कौटि रां मोननो नांगोन। बिनि अनगायैबो इउपिपिएलनि मुं लायोब्लानो खख्लाबारि बियाबाव रायजो राजाफ्रा गाज्रि मोनो होननानै बुंथिनायनि सायाव बिथाङा बुंथिदोंदि इउपिपिएलनि मुं लायोब्लानो खख्लाबारि बियाबनि रायजो राजाफ्रा मोजां मोनो ना गाज्रि मोनो बेखौ रिजाल्टआवसो मिथिनो मोनगोन। जम्मु एन्ड काश्मीराव सास्नि इन्डियान आर्मि जवानफोरनि जिउ खहा। जम्मु एन्ड काश्मीर लादाख ओनसोलनि तुर्तुक सेक्टराव जानाय मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सास्नि इन्डियान आर्मि जवानफोरनि जिउ खहा जादों आरो 19 जोखोम जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला 26 इन्डियान आर्मिनि जवानफोरा पार्टापुर ट्रेन्सिट केम्पनिफ्राय तुर्तुक सेक्टरसिम गंसे गारिजों थांगासिनो दंमोन। बेयावनो गारिखौ सामलायनो हायैयाव शेयक दैमायाव गोग्लैलांदों, जाय दैमाया 50-60 फिट गाहायावमोन। बे जाथायजोंनो सास्नि इन्डियान आर्मिनि जवानफोरनि जिउ खहा जादों आरो 19 गाज्रिनो जोखोम जादों। जोखोम जानाय इन्डियान आर्मिनि जवानफोरखौ उनाव देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों। बे जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो नांगौबायदि मदद होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। काश्मीरी टिभि एक्ट्रेस आमरेन भाटखौ गावथारनायाव आखाइ गोनां उदखारिफोरखौ रैखाथि हान्जाया गावथारफिननो हाबाय। सासे सिनियर पुलिस अफिसारा फोरमायथिनाय बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि मोननै गुबुन गुबुन एनकाउन्टाराव गासै 7 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। गावथारजानायनि मादाव 2 उदखारिफोरा सानसे सिगां काश्मीरी टिभि एक्ट्रेस आमरेन भाटखौ गावथारनायाव आखाइ दंमोन। मुंफोरा फारियै शाहिद मुश्ताक भाट आरो फारहान हाबिब। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला आवन्तिपरायाव गोलाव सम उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनायनि उनाव 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। गावथारजानाय 2 उदखारिफ्रा गोदानै लास्कार इ ताइबा उदखारि हान्जायाव हाबहैनायमोन आरो काश्मीरी टिभि एक्ट्रेस आमरेन भाटखौ गावथारनायाव बिसोर 2निनो आखाइ दंमोन होननानै पुलिसा फोरमायथिदों। गुबुन मोनसे जाथाया श्रीनगरनि सौरा ओनसोलाव जादों।
जेराव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै पुलिस हान्जाया सार्च अपारेशन खालामफैदोंमोन। बेयावनो उदखारि आरो पुलिस हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जादों, जेराव सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों। मुङा फारियै शाकिर आहमेद वाजा आरो आफरिन आफ्ताब मालिक। गावथारजानाय सानैबो सिगांनि समाव पुलिस आरो रैखाथि हान्जानि सायाव गाग्लोबनायाव आखाइ दंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।